थार्ड फेज इलेक्शन जानो थांगासिनो दङ। बेवहाय दिनै बनरगाव समस्थियाव जोङो बुथ सन्मिलनि खालामदों। बेवहाय UPPL BJP जयै आरो गासैबो फैनानै दिनै बाहागो लादों आरो जोंनि जि बिबानगिरिफोर मावथिफोर बे गोसोआ जोबोद गोख्रों आरो कन्फिडेन्स गोनां। बेखौ नुनानै आं बेखौनो बुजिदों जे UPPL हान्जाया जोबोद गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबाय आरो बयबो वार्कारफोरा मावथिफ्रा जेरैबायदि हर सान रायजो राजाजों थाफानानै खामानि मावदों, जौगानायनि खामानि मावदों, समाज फोसाबनायनि खामानि मावदों, समाजजों थाफादों। बेबायदि मोजां थासारियाव अराय सम थांबाय थायोब्ला बिटिआर ओनसोला जोबोद जौगानो हागोन आरो बेजों लोगोसे नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां भट लानानै देरहानो हागोन, बियो रोखा जाबाय। नैबे बिसायख'थियाव आगोलनि बायदि थासारि गैया, बेनिखायनो रावबो कन्टेस्टेन्ट बेयाव नुनो मोनाखै। दा नैबे समाव जोंनि मोनथाम दोलोआ गोख्रों खामानि मावनायलाय बे ओनसोलनि रायजो राजाया बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजायाबो फोथायनाय फैदों। मानोना UPPL BJPनि सरकार फैनायनिफ्राय बे ओनसोलाव गोजोन फैदों, बयबो रैखाथि मोनदों, गासैबो रोखोमनि जौगानाया जोंनि ओनसोलाव जादों। दा बेखौ नुनानै बयबो रंजाखांदों आरो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंजोंनो थानो थाखाय आवगायबोदों। दासिम गासै 50 गुबुन गुबुन माहारि आफादफ्रा इतिमध्ये फोसावदों जे बिथांमोना थोंजोङै जोंनि बिजाथिखौ सापर्ट होगोन। AGP BJP UPPL जों लोगोसे गासै जोंनि हारि माहारिफ्रा सापर्ट होगोन। दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव 10 बोसोर जे जोंहा जोंनि MPआ जों मोनाखैमोन, बे 10 बोसोर जि खहा बेखौ सुफुंनो एबार हागोन। आं गासैबो बर' माहारिनि आइ आफा रायजो राजा बयखौबो खावलायदों, जिहेतु जोंनि बिजाथिया देरहानो थांगासिनो दङ, बे बिजाथिनोनो बयबो भटखौ होनानै गोबां भटआव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनांगौ आरो प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा जाहाथे मिथियो जे क'क्राझाराव बर' रायजो राजाफ्रा खौसेयै दङ, जोंनि माहारिया खौसेयै दङ आरो जोंनि माहारिनि जि माखासे जेंनाफोर बायदिसिना आद्रा थानाय हाबाफारिफोर बेखौ बिथाङा थाबैनो सुस्रांनानै होगोन। बिथाङा गाबोन मोनथाम मिटिङाव बाहागो लागोन। जोंनि क'क्राझार लकसभानि सिङाव सिडलियाव मोनसे, फकिराग्रामाव मोनसे आरो सिरियापुराव मोनसे। बिनि उनावबो आरो मोनब्रै मिटिङाव बाहागो लाबावगोन आरो बिथांनि मिटिङाव रायजो राजाफ्रा फैनानै जोबोद गोजोननाय आरो उत्साह बेखौ जोङो नुनो मोनदों आरो बिथांखौ आं साबायखर बावदों जे बिथाङा जोंनि बिजाथिनि थाखाय गासै मोन 9 गुबुन गुबुन मेलाव बाहागो लागोन आरो बेजों जोंनि जिखिनि फोसावनाय हाबाफारि बेयो जोबोद गोख्रों जागोन। गोजोनथाव खौरां, सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।